गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। दुलाराय बर' फरायसा आफादा लादाख बड'लेण्ड स्टुडेन्टस एक्सचेन्ज प्रग्राम खुंफुंनो थांखि लादों। लादाखनि ट्राइबेल सुबुंफोर आरो बर' हारिनि गेजेराव सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो थाखाय आरो उननि समाव गुनगोनां सोलोंथाइजों लोगोसे फरायसाफोरनो मोजां जिउ राहा दाना होनो थाखाय एबसुआ थांखि लादों। लादाखनिफ्राय सा 20 फरायसाफोरखौ बड'लेण्डआव आरो बड'लेण्डनि सा 20 फरायसाफोरखौ लादाखआव दैथायहरनाय जागोन। मोन्नैबो जायगानि सोलोंथाइ, राव हारिमु आसारखान्थि आबहावानि सायाव नायबिजिरनो आरो फरायसंनो थाखाय बे स्टुडेन्टस एक्सचेन्ज प्रग्रामखौ लानाय जागोन होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदों। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायगिरिफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। रोदा सावथुनखौ निउब'आव नायनो हासिगोन। देग्लाय बोसोरनि मोनसे जाफुंसारनाय बर' सावथुनखौ नोंथांमोना निउब' एपआव होखानाय बिबांनि रांखौ होना मबाइलाव नायनो हासिगोन। दावबायनो मोजां मोनग्रा दावबायारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। निज्लागुरि इको टुरिज्म पिकनिक स्पटखौ दिनै बेखेवबाय। समायना रमायना मिथिंगाजों बुंफबनाय, सारि सारि बैग्रि बारिजों बुंफबनाय, जिरि जिरि निज्ला दैसा बोहैनाय, बायदि बायदि सावगारि सेबखांग्रा साजायफबनाय चिरां जिल्ला सान्थिपुर ओनसोलाव थानाय मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनै बेखेवबाय। बेजों लोगोसे कमिटिनिफ्राय मिथिहोनाय बायदिब्ला आब्रुथिनि गेजेरजों साफ्रोमबो लावखार ओंखाम जाग्रा आरो दावबायारिफोरखौ खावलायो आरो साफ्रोमबो दावबायारिफ्रा कमिटिनि नेम बायदि आब्रुथिनि गेजेरजों लावखार ओंखाम जानो खावलायदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UNB ट्रास्टनि जथाय बानजायनायाव 20थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था 2023खौ क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंनो थियारि खालामबाय। बे बान्थानि थाखाय सायख'जानाय एबा बान्था मोनगिरि गेदेमा सनाम वांचुक बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा क'क्राझारनि बड'लेण्ड आलासि जिरायसालि नब्लाङाव लोगो हमनानै बरायो आरो दिनैनि हाबाफारिनि गाहाय आलासि मानगोनां आसाम ट्रिब्युननि एग्जिकिउटिभ एडिटर मुर्शि प्रशान्त जयति बरुवा आरो बिथांनि अनजालि बिसि बन्ति नायक बरुवा बिथांमोनखौबो बरायो। बरायनाय हाबाफारियाव आसाम जोलुर आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो बिटिआरनि एम धर्मनारायण दास बिथांमोनाबो बाहागो लायो। दिल्ली एनसिआर बर' थुनलाइ आफादा बिटिआर सोरखारनिसिम इमारजेन्सि फान्डनि राहा खालामनो खावलायदों। मैया मोनाबिलियाव गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियाव थानाय बड'लेण्ड हाउसआव दिल्ली एनसिआर बर' थुनलाइ आफाद आरो बड'लेण्डनि मोनसे खौरांगिरि हानजाजों गुवारै सावरायो आरो बे सावरायलायनायाव आथिखालाव दिल्लीयाव सा सानजा रायजोनिफ्राय फैनाय बर' सुबुंफ्रा माब्लाबा फैनानै माबायदि जेंनाजों मोगा मोगि जानाङो बिनि सायाव गुवारै सावरायो। बे सावरायलायनायनि उनाव दिल्ली एनसिआर बर' थुनलाइ आफादनि फोसावदिं नेहाथारि दिपामणि ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों गोबां जेंना आरो गोनांथिनि सोमोन्दै खौरां बिजोङाव बुंथिनायखौ नुनो मोनो। बे बुंथिनाय समाव बिथाङा दिल्लीयाव फैनानै बर' सुबुंफ्रा माब्लाबा हरखाब खैफोदाव गोग्लैयोबा मदद होनो हानाय बायदि इमारजेन्सि फान्ड खालामनायनि गोनांथिखौ बुंथिनायजों लोगोसे बिथाङा दिल्लीयाव थानाय बर'फोरनि थाखाय कमिउनिटि कालचारेल हाउस, गोरिब बर' फरायसाफ्रा दिल्लीयाव फैनानै फरायनायाव खाबु जानाय बायदि थाग्रा हस्टेल, दिल्ली एनसिआर बर' थुनलाइ आफादनि थाखाय मावख'नि गोनांथिफोरखौ फोरमायनायखौ नुनो मोनो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।